मा खालामगोन डाइनासर आच्छा डाइनासराव हेल' लोगोफोर बयखौबो बरायबाय दिनै निउ इयार गोदान बोसोरनि 2025 मायथाइनि बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय आरो बरायनायखौ जासिहरबाय लोगोफोर नै दिनै जोंहाबो माने बेरायनो थांनो नागिरदों आरो एसे एन्जय खालामहैनोसै गामिनि एसे उन्दै बिनानावफोरखौ लाफानानै माने बे बाइकजोंनो बेरायनो थांनो नागिरदों जों दा थांगोन माने भैरबकुन्द'आव जोङो बेरायहैनो थांनो नागिरदों आरो ओमफ्राय रेडि जाजोबखाबाय नै माने फेन्टानो उन्दैफोरखौ लानानै फुरा माने रेडि जाजोबना दंखायो आरो माने एकदम फुंनिफ्राय सोरांनायनिफ्रायनो फुरा हांगामा जानानै दङ बेरायनो भैरबकुन्द' नायनो नै मालि जाजोब्बाय ओमफ्राय बिथिं नै बिनानावफ्राबो बे जों दा थांसिगोन आरो थ' लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोन बेरायनो थांनाय गासै ब्लगखौ आं शेयार खालामबाय थानो नाजागोन लोगोफोर थ' बिदिब्ला भिडिअखौ माने थांनायसिम जागायलांबाय थानोसै आरो बेगा मोजां लादो बेखौ इयाव लाहोदो इयाव लोगोफोर नै जों दा सफैहां माने थांगासिनो आरो गेजेर ससेनिफ्राय नै खासिबारि थांगासिनो दङ लोगोफोर थ' नायलांबाय थादो थांगासिनो भैरबकुन्द फ्रन्ट साइडआव लादो थ' लोगोफोर जों दा नै भैरबकुन्द'आव सफैबाय ओमफ्राय दा दसे बेरायनोसै आरो मा दङ मा गैया लोगोफोर आं नोंथांमोननोबो दिन्थिलांबाय थानोसै बेरायलांबाय थानोसै थाबायनानै थांसै अलरेडि माने नै उन्दै माने जोंहानि रानि फिसा ओमफ्राय बिथिं बाबुमोन ओमफ्राय जोंनो उफाय गैया फैनांबाय आरो ना जाबाय दे लोगोफोर जों दा भैरबकुन्द'आव अलरेडि सफैबाय ओमफ्राय दा एसे बेरायनोसै आरो बिथिं पार्क दङ पार्कआव मा दङ मा फानदों मा नुगोन बेखौ नोंथांमोननोबो बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामलांबाय थानोसै लोगोफोर थ' नायलांबाय थादो नै दा बावैसो सफैदों माने जास्ट फैनानै माने बे लामाजों हाबहांदों आरो बिथिं माने पार्क थांग्रा लामा माने बेरायग्रा होननानै बुंजासिगोन आरो ना बेरायग्रा लामा बेजों माने जों दा थांगासिनो दङ थ' लोगोफोर नायलांबाय थादो मा खालामगोन डाइनासर आच्छा डाइनासराव गाखोनो एसे माने पार्कआव जों दा सफैबाय ओमफ्राय नैबे रानि फिसा फैफादों नालाय दा माने पार्कआव एसे बेरायहोनोसै ओमफ्राय दा माने गेलेग्रा बेयाव गथ'फोरनि गेलेग्रा बिराद दंसोगारो नालाय ओमफ्राय दा गेलेनो लुबैदों दा दसे गेलेहोनोसै आरो ना थ' लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामलांबाय थानोसै आरो ना थ' माने बे पार्कआ माबायदि माने चिल्ड्रेन पार्क होननानै बुंनांसिगोन आरो बे उन्दै गथ'फोरनि थाखाय थ' नायलांबाय थादो नङा होमबा लोगोफोर Lighten up, take me on your magic river. Tell me all your dreams align. Sign me up and tell me about the people that you know who are trying